लोगोफोर नैयाव एसे मा गायदों खांखिलर गायदों नै जि खोबजोबगोन आरो आं दावाय दिंखिया हानाया नैबेनो दिंखिया नै दिंखिया हाना लाखाबाय ओमफ्राय माखासे खोब्बाय माखासे खोबाखै सान्दुंथारलै एकदम हायाबो एसे गोरान नायनोसै माबायदि जायो खांखिलर गायनाया ओमफ्राय नै ओरै गायजोबाखै माने इयाव ओरै गोखा एसे जिंखा एसे गायनोसै माबायदि जायो नायनोसै खांखिलराथ' लेट जाखाबायानो अलरेडि ओरै जोंनि खाथियावथ' बांगालफोर दङ बांगालफोरनिया मानलाहांबायानो सोरनाबा सोरनाबा ओमफ्राय दा जोंनिया दासो आरो आराम्भ जोंहा बहुद लेट जाखायो बिसोरजों हायालै दारि गोलावफोरजों नायनोसै माबायदि जायो आंनिया ओमफ्राय ओरैबो सेस खांखिलर गायजोब्बाय नुहुरनायाव उनाव एकदम खांखिलर जाजोब्बाय बेयावबो माने आं गायाखै गायनाया जोंहानिनो हा ओमफ्राय एबार बोसोरसे दंबावो बे खांखिलरखौ सिफायबानो आंनि जाफिनसिगोन आरो हाया थारमाने बेयाव जोंहानि न' खाथिनियानो लादों हाखौ बियो दा थांनाय बोसोरावबो गायदों मोजाङानो जादों बेदराबो मोजां फिथाइयाबो मोजां ओमफ्राय एकदम बेफारिफ्रा सेलायलायखायो आरो लांबानो माने कन्टेक्टआवनो डाइरेक्ट हरखादों ओमफ्राय दा आंबो एसे खाथियावनो गायनाय नालाय दा आंबो एसे रोंहांबाय बा जाखिनि रोङो बेखौ आंबो गायनो नागिरबाय ओमफ्राय फैगौ बे हाया गयोबा आंबो इयाव एसे बुरजायैनो गायगोन ओमफ्राय आंना बिदि नङा गासिबो गायजोबनाय नङा एसे एसे गासिबो बे दाम गैयाबा बे दाम मोनसेयाथ' दाम थांगोन बेखायनो आंना माने मोनसेखौल' गाया आरो जिंखा थागोन बहल थागोन लाव थागोन ओमफ्राय गाजर आरो मा होनो बिन थागोन बिनखौथ' सौराफ्रा देन्जार जायो जोंनि बर'फ्रासो बारा जाया बेखौ फैगौ एसे एडभान्स गायनानै आंबो दर'नो नाजागोन सोलोंनांगौलै बेफोरखौ सोलोङाबा माथो जोंफोरा लेखा फरा गैयि साख्रिबो मोनखाया जेराव साख्रि नागिरनो थाङोबा मा मानसिफोर साख्रि लानायखौ जेबो साना लानांगौसो खिन्थु आं साख्रि होनबाथाय बिराद बायो आरोना साख्रिखौ एकदम बोरैबा मोनखायो आं साख्रि सोरबा खारनो थिनबाथाय सिरियास थाखायो आं साख्रि लानानै जायालै आरो न'आवबो रावबो गैया ओंखायनो हा दङ इयाव एसे बेयावनो खेथि मावलाबायनानै जानोसै आरो जाखिनि हायो थैजासिम थोब्ले माब्ले आं दा दिंखियाखौ खोबजोबनोसै खोबनायखौ आं खिन्थालायला माबायदि खोबगोन आं नोंसोरनो खिन्थाखाजोबगोन आङो मानोना बिदि खोबोब्ला एसे सिङाव गिसि जाना थाबाय थायो आरोना बेनि थाखायनो आं खोबबाय हारसिं दिनै हाजिरा गैया नैखौ हाजिरा लानानै दानफैजोब्बाय ओमफ्राय बे साइडआव माने गोखा ओमफ्राय जिंखा गायोब्ला माने हाजिराखौ लाफिनगोन आरो ओमफ्राय नैबे रानाखै बेखौ रानबाथाय सावनोसै ओमफ्राय गोखाखौबो लाबोनोसै ओमफ्राय जिंखाखौबो लाबोनानै डाइरेक्ट होनोसै गायजोबनोसै आरो बेयाव खोब्बायानो आं माखासे बेयो दंबावो 15थासो दंबावो खोमा बे लाइनाव ओमफ्राय नैथ' फुल गासिबो दंजोबो ओमफ्राय बैनिया फुल जोब्बाय आरो खोबजोब्बाय ओमफ्राय नै ओरै दंबावो ओरैबो 15थासो थाबावनो हागौ हारसिं मानसि बिराद खस्थ' जायो दा खस्थ'नि फिथाइया गोदै होनना बुङो नायनोसै आंबो माबायदि जायो गोदै ना गोखै चन्दन गुफुरानो गाइसमोन सिनायना लाखा नोंसोरनो आं खिन्थाबाय थादोंमोन ना चन्दन गुफुर होनबाय थादोंमोन ना पुष्पानि माबा होनानै बेनो आरोना सोरबा सिनायदोंबा कमेन्टआव खिन्थाहरदो दे थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो आरो चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामलांदो थेंक इउ बाय